मानिया होस्लांजोबनांगौ अखाफोरानो जा सान्दुंआनो जा मंगल ग्रहआनो जाथों मानिया गय बागान खालामहैजोबनांगौ। हाब अबाव गय बागान गायहैनो नागिरदोंब्रा आंखौ एसेबो खबर होथ्रालै नोंसोरो। आंनि गोसो आं खबर होनाय होयै नोंहा मा नांजादों? बा एफा बिदि खालामगुलायोना लोगोआनो। देलै दे आं गेलेलाबो नोंजों दिनैनिफ्राय। बावबाय गोदो उन्दैयाव ज' लंथं लंथं दुगैग्राया दैयाव आरो ना बोनग्राया मालायनि फख्रि बावबाय। थांफानोबा थांफानो होन आरो थांफायाबा आंनि खोमा गुदियाव बिदि गोदोनि जाथाय थांखांनायफोरखौ दागोसखां। बा ओइ खफ्रा फाग्ला जोंना बेस क्राबना थावा थोहैया फाग्ला जों बेखौल' बारगोन। हे दाना मा जाबावनांगौ जाखो? ओइ सोमला थावा बेसेबांलै दा? जानोलै 98 ना 99 खोमालै लिटाराव। हे सेसै दानाबा फैसाबोथ' गैखाया। एप्सआव लन लादोब्रा नोंहा मोनखायोना। बेखौनो खालामनांसिगोन। ओइ थावा बेसेबांनि सोनांगोनलै? 30,000सोनि सोबानो जागोन। 30,000? भुटानाव सै जाम्बालाय भुटानाव एसे खम। बेसे भुटानाव? 78 ना 79 खोमालै दा। ओमफ्राय आंनोबो 1000 बिगासो नांगौलै हाखौ अखाफोराव। देलै दे मोनगोन सिगां ओइ फाग्लाफोर जों दा अखाफोराव दङ। अखाफोराव सफ्ट लेन्डिं खालामनो हाफैबाय जों। ये बैसागु। हनै जोंना बुहुमा गोजावनानै दंगासिनो समायनानो। गोजावनानै दंगासिनो मारै? थोद जाम्बा बेखौनो मिथिया नामा नोङो आदुआ? फैदो फ्रागियन रबारखौ नायलायहैनांगौ जोंहा दा। आरे दा जों बुहुमाव मारैथो थांफिनगोन ओमफ्राय? थांगोन बेखौ नों जेबो जिंगा दासि। जों जेरै फैदों थिग बेबायदिनो थांफिनगोन जों। हौनै रबारा ओइ आसोल सना हिरा सान्दि दैखौ मोनबायना? मोनबायबा खोन्थाथारदोल' जों लांफानोसै बुहुमाव। थोद जाम्बा बे रायलाया। सोरलाय एलियन नामा? एलियन बाबु मा होनदों बुजियासैलै। सोमलादों बुजिदों। आं हारसाखौनो रोङा बेलाय एलियननि भाषासोबाव। जिम नों बुजिदों? बे एलियन भाषासो खोमालै। एलियन बाबु बर'नि होन बर'नि। जों बुजियासै नोंसिनि भाषाखौ। बर'नि होन बर'नि ट्रेन्सलेट खालामनानै होन। आरे सैमा बांग्राफोर नोंसोर जोंनि जायगायाव मा खालामनो फैदों? नोंसिनि प्रज्ञाना जोंनि कब्जायाव दङ। मानो फैदों नोंसोरलाय? ओइ एलियन बाबु नोंसिनि बे अखाफोराव जों गय गायनो फैदों जाम्बालाय। नोंसोर गय फिथाइ नुफेराखैना? नोंसिनि बे अखाफोराव जों गय गायनानै बागान खालामजोबगोन जों। ओमफ्राय जोंनि बुहुमाव अखाफोरनि गय फिथाइ होनना दाम गोसानि फानहैगोन जाम्बालाय। आरो जों बेवहाय गामि बानायगोन। जों बुहुमनि बायदि रायजो खुंगोन आरो हाबा जागोन। अखाफोराव टाउन बानायगोन, शपिं मल, KFC खुलिगोन जों। है जाम्बासि थादो। ओइ मानसि फिसाफोर खोनासं। बे अखाफोराव जों एलियन समाजा कौटि बोसोरनिफ्रायनो थाबोगासिनो दं। नोंसोरो गावनि बुहुम सना फिथर बायदि बुहुमखौ प्लास्टिक बायदिसिना गेसफोरजों पलिउसन खालामजोब्बाय। बिफां लाइफां दानस्रिजोब्बाय। दैमा सागरफोरखौबो लेथ्रा खालामजोब्बाय। आरो सासेयानो हिनजाव सानै साथाम लायै जनसंखिया बारायनानै न' बां लुयै जायगा गैयै खालामजोब्बाय। बिल्डिं लुला बायजोब्बाय।
नोंसोरो नोंसिनि आखाइजोंनो गावनि बिमा बुहुम गोथारखौनो लेथ्रा खालामनो हमबाय आरो दा मा बुहुमनि बाहेरायावबो सेटेलाइट हगार जोंनि ब्रह्माण्ड स्पेस गोथार जायगाखौबो लेथ्रा खालामनो सानखो ना माखो नोंसोरलाय आरो जोंनि अखाफोराव गय गायनायनि बाथ्रासो रायलायबावदों जोंबो नोंसोरनि बुहुमाव थांनो लुबैयो नाथाय जों नोंसोर मानसिफोरनि थाखायनो थांनो हाया जोंखौ हाखावलि खालामगोन नोंसोर आरो रिसार्च खालामगोन आरो नोंसिनि दैथायहरनाय प्रज्ञान रबारखौथ' आं नागारा र' जोंनि अखाफोराव फैनानै माबा माबि रिसार्च खालामगासिनो बियो थांफिनदो नोंसोरो आं खायसे नोंसोरखौ हगारबाय दा जोंनि मानसिफ्रा नुनांगौबा नोंसोर गवा बेटाफोर नोंगौ एलियन बाबु नों थिगखौनो बुंबाय जों दा एफा गोजान फैबाय ओंखामसो उखैबाय ने सोमला जोंनो माबा जाग्राफोर दंबा होदो आरो जोंखौ जोंनि बुहुमाव दैथायहरफिननायनि माबा मोनसे राहा खालामदो जोंना थावा जोब्बाय आं नोंसिनि बे खोथाखौ इसर' आरो नासायाव खोन्थाहैगोन दे आं बेखायनो सोंखादोंमोन जों मारैजा थांफिनगोन होननानै दाना जाखादो समपासो जाबाय